आंनिया केस फैनाया जाहैबाय माने मेडिकेलनिफ्राय थांनो जाहैबा आंनिया मिसेसआ बै समाव माने 19 प्लासमोन आरो बैसोआ जेनेबा 19 प्लासबाथाय माबोरैहाय फैखो आंबो बेखौ हमनानै मोनाखै आंनियाबो 23 प्लासमोन बैसोआ हाबा जानाया उन्दै बैसोआव 60 जनसो दं आरो हमजादों। बेयो नुथाया जाहैबाय तामुलपुर जिल्लानि बेहाय गासैहाय 60 जनसो सुबुंफ्रा हमजादों होननानै बिथाङा फोरमायदों। बेहाय उन्दै गेदेर जाय बिथांमोना हाबा होनानै होग्रा बिथांमोनाबो हमजादों पुर'हित बिथांमोनहा आरो पुर'हित बाबा आरो फुजारिमोनहा जाय बिथांमोनहा हाबा हमनानै होग्रा बिथांमोनाबो उन्दै बैसोआव हाबा होनानै होग्राफ्रा बिथांमोनाबो हमजादों आरो जाय बिथांमोना हाबा लाग्रा हौवा बिथांमोनहाबो बेहाय हमजादों। दा गोबां सुबुङानो उन्दै बैसोआव हाबा लानायनि थाखाय हमजागासिनो। आसाम सरकारनि जिनाखि दा मोजां मोनसे पदक्षेप लादों बे जोबोद बाख्नायथाव आरो बेनि गेजेरावबो जोंनि बर' फिसाफ्राबो गोबां सुबुंफ्रानो उन्दै बैसोआव हाबा लानायनि थाखाय हमजागासिनो दङ।